बाबरे आयाथ' जि बायदि बुंलांबाय दे आंखौ जोबोद दुखु मोनबाय न' आंबो दुखु होनाय जाबायना नाथाय मा खालामदे आयै दायो आं हाबायानो जाबायबा बेहायनो थाखानांसिगोन ना आरो नों लांफैब्लाबो आं थांथ'नो हाखाला दे नोंबो रागा जोंबाय थानांलाना सानखौ हे इसोर मा जाबावगोन दे लाइफआवनो माब्लाबाबो खुसियानो माला लास्ट मिनियामोनथाय आङो गोसोआवनो गैलाय लांलालै गोदोनो बिन्दासमोन दे नाथाय दा आरो थुनथुलिनि लाइफखौथ' मा बुंबावनो बोरै जालाजोबखो लगाय मोन्देरसो जालाजोब्बाय गासिबो बायोला आं सयथिबो बायो बेफोरबायदिबा ओमफ्रायथ' उन्दुनो ओंखारबायलै आंखौ मारनो आं टेनसन थाब्लाबो बारा सानला सानलि गैयालै माने गाबोनबो साननो थानांगोन ना दे आरो माथो खालामबावनो उन्दुनांगौ टाइमाव उन्दुनांगौनो दा ओमफ्राय आंखि माबाबावगोन दोनथिखोबावगोन ओजोंहाय न'आवसो बिन्दास मोनथारमोन दिनैनिफ्रायथ' लाइफआनो सोलायबायना नोंना नायनोसै र' आरो आंनि संसारा बबेनिफ्राय बबेसिम थाङो आंनि सानाबो इसेबां गाज्रि नङामोन दे बै मोनसे प्रब्लेमनि थाखायनो दासिबाय अन्थाव बाथाव बिदि साना रागा जोंजालाबाय थाबायलै जायजों बेजोंनो बिस्रा गाज्रि मानसियानो नङामोन बे सनियासो गाज्रि रखम खालामबाय आंनि सानखौ दा मा होनो बेजों आरो बिनि फिसालाजों एकदम आंनि साननि इमेजखौनो गाज्रि खालामना होजोब्बाय दे बिमा फिसानो जोंनि लाइफआव बेफोरबायदि मानसिखौ आं फैथाराहाय नाथ' सानखौबो आं लोगो मोनहोगोन बिसोरजों मोनोआ माथोसि आंबो गुबुनफोरबायदि नङा सान नोंखौसो आं बे अलंबारजोंबो थाङोआ अलंबारजों थांनाय माने नों बिसोरजों बोलांजानाय ना आरो नोंबोथ' आंखौ बुंखादों नोंलायनो जेब्लायबो आंनि बे आरो नायनोसै सान नोंनि खोथाया बेसेबां आरो माबा नंगौना नङा ना नंखाय मिन्थिगोन दे बेखौबो नाथाय जुदि नोंबो आंखौ धोखा होयोबा नायबाय था मानसिखौनो सौखेला जोबनानै थफ्ला बोननानै माबागोन आङो मिन्थिगौ ना एकदम आंनि आइनि इसेबां बुंसेयावबो आं नोंजों फैलायथारदों सान नों आंखौ माब्लाबाबो धोखा दाहोदे आंखौ नागारनानै नों बेयाव लोंबाय सनामोनजों माब्लाबाबो दाथांखा नङाबा मा दुखु मोनसिगोनलै आङो ओमफ्राय नोंखौ आं बिराद हेट खालामगोन बाराखौबा गाज्रि मोनगोन आं एक सेकेन्डबो थानाय नङा आङो दाथ' नोंखौ जोबोद फोथायदों नालाय आङो बेखायनो नोंजों दङ जालालै उन्दुग्रोनांसिगोन आं थुनथुलि नै माथो साना फैगौ नामा बेथ' बेहायनो फैखाथारगोन ओइ थुनथुलि ओखि उन्दुनो ओंखारबाय आंहा नै आसो सिखारबावगोन आं जा उन्दुबाय आरो आङो ओइ थुनथुलि आया माथो आंना हिन्जाव गोदानानो उन्दुलांबायसैलाय थुनथुलि ओखि ओइ बेबिलै मेंबायबो खोमाना बिस्रा बिरादनो आलासिबो फैबायना दिनै आरो रेसानो गैखायामोन नालाय दसेनो आलासि खुलुमबाय थानांबाय उन्दुथोंसै दे गाबोन रायलायनोसै दा फोजाथ'लालै बिस्रा उन्दुबायना अन्थाव बाथावनो जा किउट उन्दुखायो हनै उन्दुनायावबो आं मोनथिगौलै थुनथुलि आइयानो मानोबा आंखौ जेबायदि रागा जोंबायानो जोंबाय आरो नोंखौ सानो नोंनि फिउचारखौ सानो मोनथिगौ आंबो नाथाय आं एसेबांथ' गाज्रि फिसाय नङाना नोंनि आंथ' दिनैसिम नोंखौ दुखुखौनो होफेराखैलै आरो दुखु होनोबो सानखाया आङो बेबायदि फाल्थुक मानसिबो नंखाया आङो बेजोंबा बेजों नोंखौ मोजां मोनबाय नोंखौनो हाबाबो खालामखादों बेनिफ्रायथ' एसेबां बायदिसिना खोनासेयावबो आं खेबसेबो लोगो हमबो थांखायाखै थुनथुलि मानोना बेफोर आंनि गोरोन्थि नंखाया रावनिबो लाइफखौ बरबादबो खालामाखै आं खालामबो सानखाया आंनि लाइफआव खालि नोंल'खा समजों लोगोसे गासैबो थिग जालांगोन दे थुनथुलि नों दुखु दाजा दङ ना लाइफ टाइम थागोन आं नोंजों बेनिफ्रायथ' जोंनि फैनो गोनां संसाराबो मोजां जागोनखौनो आं मिजिं थिखायो जोंनि जिउआव जेनिबो माने खैफोदबो दाफैथोंसै दुखुबो दाफैथोंसै ना ओखि दा बोरैबा सिरिसो मोनगोनलै बियो आरोथ' जा थेव रायलायखायो जा बेस्रा दिनै खस्थ' मोनबायना अन्थावथावनो नोंखौ दिनै जेबो फोजालाबो डिस्टार्बबो खालामला आङो उन्दुदो दे ओखि लोगोसे दुखु आइजों रायजाबाय बायदिसिना बुंजाबाय मा बुंबावनो आरो गोबां बायदि
हेलौ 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 सोर बुंदों हेलौ आरे दानबायबो माथो सोर सोर आंनाव नाम्बार फन हरोब्रा आंलाय सानदों आंनि लोगोफ्रासो फैनो हायिया फन खालामदों नामा बेलेग नाम्बारजोंबो हरो नालाय बिसोरो थेवबो गोसोखौ दासो एसे रेजें मोनबायलै आङो गिलिर गिलिर मोनबाय थायोमोन ना बोरैबानो उन्दुनो ओंखारबायलै आंबो दसे थाना उन्दुनोसै आं र' आयौ गरमा मानसि बुथारगोनलै सयथिबो ओरैबायदि गरम ना लोगोफोर ओरैबायदि गरम नोंथांमोना गरमखौ बोरै मोनदोंलै आं हले एकदम सुखुथारला दे बिराद माने बिसिना मानि गुदुं जाजोबो ओंखाम जानो लोंनो जेबो सुखुलायथारा मबाइलखौबो दांनो बाबावबायसो गरमानो अयथासारखा उफ थैगोन सान्दुंआबो सान्दुंखा देन्जार आयौ बोथोराबो अभार गरम नालाय दै नुबानो बारसोमलाबायनोसो गोसो जायो मोनसेथ' दे बोथोरा जियानो जा अब्लाबो आदानि हाबा मोनजानानै गोसोआ रंजानाय मोनबायलै बाजै थङालै एबार दालाय आदाजों फैमारनांबायना दे आरो आबा औ माबि आयै नोंलाय न'आव हामालाथो थांगोन आं हले दायो थांनांसिगोन दे बिदि थाथाबबाय थानोबो हाया खामानि दङ बिरादनो न'आवबोलाय मा खालामहैनो आयै बेखायनो आं थाथ'गोन दे बेहायनो नों थांग्रोबानो जाबाय दे होमबालाय बिदानि हाबा नोंलाय दानोलाय बहा थांनो गोसो जानो दिनै औब्रा आयै नोंहामजोखौलाय ओमफ्राय फसायाखै नोङो फसायनायाथ' बिदिनोसै थङालि बाङालिबो एसे मालाय साख्रियालबो माथो बुंनो हाबावनो आरो ओमफ्राय ने नोंदायाबो आसलसो माथो बिहामजोखौ बिदि थिखोनानै लाबोनो हालायलायसिगाना फुरा फुरि फिल्मफोरनि बायदि ने आबा औब्रा आयै दे होमबालाय आयै दायो थांनोबा थांबानो जाबाय आं एसे साननैसो थानानै थांगोन आरो थाथ' होमबा गरमथारलै बिरादनो औब्रा आबा बोथोरानो बोरै जाथारखो एकदम मारै थाबा गोजोनबावगोनसो मोनलायखायो बेनोथ' थान्दा जायगायावसो बेरायहैनो गोसो जालायो ने बेबायदिबा नाथाय बेबायदिबो जायगा बहा थांबाय थानो हानो आरो गोसो जाबा बेरायहैदो आबा नै आंहाबा बेरायै अमा बेदरसो सावजागासिनो आबा आं गावनो बबेबा दै गुसु हाजो खाथियाव जिरायनानै हो हा मबाइलजों आरो आबा आसलियाव नङा मबाइलजोंनो बेरायनो हासैहाय फैसा थाखाफोरबो गैद्रायाना गोजानाव बेरायहैनाय एसे बेरायनो थांनाय मानि फैसासो जोबनाय नङा होमबा बेनोथ' आरोलै Oh my god दासो गाज्रि जानांगौ बेबो आं दाना मारै सौफ्रावनांगौ आंथ' थाबनो सहैनो नांगौमोन र' बेखौ आं बैथिं ससे नारलांनायसै ओमफ्रायथ' वेट नङाबा आं फन खालामनि र' हे गौतम नों बेहाय दानो गोख्रैफैनाय मोनसे जायगायाव आंना स्कुटियानो गाज्रि जाना होबायलै औ आं नेना थाबाय थागोन दे नों फै मोनसे जायगायाव आं लोगोनि बार्थडे पार्टियावसो थांनायदोंमोन ओमफ्राय गैया आरो ओहो दे होमबालाय आं थांनि र' फैनाय गोख्रै साला दासो गाज्रि जानो मोन्दोंना नोंबो मायबायाव थांनो नागिरबा माबा मोनसे बेलेग जाना होग्रा हुदा दं आंनिया मा रागा जोंनो ओंखारदे आं बिदिबा साला रागा जोंबाथाय जोंबाय आंनिया सुख्रुबलाबायनोसो लुगैयो दे आं बेफोरबायदिबा नेबाय थानो हायालै आं ससे बैसिमखौनो थांनायसै र' दखानफोरबो एख' गैयाना बिथिं मोजाङानो मोनबाय आङो आबैयै सनाया बेहाय फैबाय फिसालाजों मोजां मोनबाय गामियाव थाबोला एसे मोजां मोनगोन बे गोसोफोरा जिउआवलाय जि जाथाय जायो जालांबाय अब्लाबो दा फिसालाया एसे मोजां हाबिजोंनो मोजाङै संसार जालांथोंसै हारसिं बिमाबाबो माथो खालामबावनो आंहा अलंबारनि मोखांखौ नायब्लानो गोसोआव जोबोद दुखुबो मोननाय फैयोहाय बेसेरा अनथाव बाथाव बिफानि अननायखौ हास्थायनानै गोसो सिङावनो थासिगोन बेहाय फैनानै एसेबाबो मोजां मोनगोन बियो गथ'आ गामियाव थाबोला दसे समबाबो आङो खनले लिंहरबाय थानायखायसो फैदों आनलाय बिमायाबो फैया फिसायाबो आरो फैजानो बायो आनलाय बहा थांखो आबै नों सफैबाय औलै आबै जा गोबावनिफ्रायसो माने
एबारावसो नोंसिनाव फैनायावसो आं दुब्लियाव खेबसे थांनायबाय मोजांखौनो मोनदों आङो गोसोखौ आरो आबा अलंनाबो स्कुला गरम बन्द'खा नालाय बहा थांनो बहा लांगोन जानानैनो आङो बेहायनो फैबाय दे आबै दे आबै सना हा माथो जाखो फैनायालाय आं मोजांसो मोनो नोंसोर फैबोला गोगोमनो नोंसोरसो लिंहरबाबो फैनोनो थाङा आबै बिदि नङालै आबै फैनोथ' सानो नाथाय नै ना समानो मिलाया बाबानाबो स्कुला न'निफ्रायनो हान्थिफिनबायना गथ'आ हस्टेलाव दोननो नागिरो थाङाल' बुङो गथ'आ आयौ हामानोलाय हस्टेलाव दोननो आबै एसे अन्थाव बाथाव गथ'खौनो लाफा बेफोरबायदि हस्टेलाव दोनहरनाङाहाय आबै आबै हस्टेलाव दोनहराबा जायोखाय दुस्थ' खालामनो नागिरो बारा आरो न'आव थाबोला खोथाखौ मानिनो नागिरा दा ए हामाथो गथ' नालाय दानो बारा बुजिजोबाखै उनाव बुजिलांगोन दे आबै आरो आइयै आबै सान्दुङा अयथासारना दासान्दि गरम ओमफ्राय नोंसिनाथ' माइ गायनायाबो एसे दाबो हाजोबाखैना खम खस्थ' मोनबायलै ने खस्थ'आथ' बिदिनोसै आबै हा खामलाखौबो नागिरबाबो मोना आंहाबो हालाय लांला दा खामानि मावनायाव एसेबो नोमबैया नै जिरायनायनिफ्रायनो सिखारनोबो बारा हालिया आबै जेबो नङा दे मुलिफोरखौ मोजां जादे आङो डक्टरनाव खेबसे लांबावगोन दे नोंखौ एबार ओमफ्राय आमायाथ' लांनो बेबो सोलाबादां जों बुंहरबाय थायो एसेबांनो डक्टर मोजाङाव देखाय आबैखौ होननानै बावलायहाय आबै हा बेबोलाय नोमाया बहाथो सोलाबबावो मालाय गावहाबो संसार दा गैया जों बोराय बुरिबाय हा जोंखौलाय बबाव नायबाय थानो सोलाबनोहाय आबै जायो नामा आबै दाथ' अलंबारबो दङ नै आंजों लोगोसे जों गोबावानियानो थाथ'गोन दे स्कुल खुलिजासे स्कुलाबो गैलानो नै खुलिनो बावला दे हाइ स्कुल खुलिजासे थाथ'दो आबै माथो जानो फैनोबो थांबाय थाखाया नोंसोरो जागोन दे आबै होमबालाय आइयाथ' फैनो सोलाबलानो दिनै गाबोनबा मा जायो फैनो बुंबाय थादोंमोन बेबो हे नोमानालाय बिदिनोसै आरो माथो बुंबावनो बेखौ ओमफ्राय बाबा अलंआथ' बहा थांमारखोथाय आबै माथो नुवाखै आङो ना बैथिंसो थांबाय नामा लामाथिं गिदिंनो दे आबै बांद्राय सिन्था खालामनाङा जोंनालाय गामिया सिनायजोबखानायसो ओजों थांबा ओजोंबो सिनायखानाय मोजांसो मोनगोन जोंहाबो अलंबारा बाबुआ ओमफ्राय नै आबै सना हा बे अलंबारनि बिफायालाय एसेबो खबर लामारथारला नोंसोरखौ होमबा आबै बिनि खोथाखौ आरो बेहाय अलंबारनि सिगाङावबो दा रायलायसै ओजोंबो आइया बिनि खोथा रायलायनो खोनासंनो हालायि जाबाय आङो बेखायनो आरो आङो बेहाय फैथ'बाय अब्लाबो नोंबो बेयाव बुंबाय थाब्ला बोरैबा मोनगोन आबैयाबो आरो आंबो खोनासंनोनो बाथारबाय मारैथो गावनि फिसालाखौनो गोसोखाङा होमबानो बियो ओहो आबै आरोथ' आंनोबो गोनांथि गैखाया बियोथ' दायो हाबा जाबायना मा सुनि खाफालहाय आबै बोरैबा बुंनो थांबोला बियो नोंखौ जुलि लायालासे गुबुनखौसो जुलि लादों औ आबै बेखायनो आं बिनि खोथा रायलायनोबो सानला मालाय गावनि लाइफआव गाव खुसियैनो दङ आङो रावखौबो डिस्टार्ब खालामनो सानखायाखै माखासे गोरोन्थिया मानोना आंनिखामोन नालाय आबै दे अब्लालाय आबै नों जेरैबायदि खालामनानै मोजां मोनो नोंनि फिसालाया जेराव खुसि दङ बेबायदिनो खालामदो दुखुखौलाय आंबो मोनो एखनबा समाव सानबोला नाथाय खाफालानो बेनोसैबा बेखौनो गनायबाय आंबो आयै माथो आयंआ सौफैबायानो फैनाय ओजों फैनाय आयं ओजों फै आङो ना आयै गामिखौ जा मोजां मोनदों ओमफ्राय आं दसे बेरायहैबावबायसो बैथिंजाय दैथिं थांथारदोंमोन आङो आयौ आबा मानो थांलाबायनांगौ दे बिदि थांलाबायनाङा नङाना नाथाय आं बेरायनो मोजां मोनथारदोंबा फैनोनो बाथावथाव मोनलायलायखायो दा आयै गोसोखौ एकदम माइन्दखौ फ्रेश गोसोखौबो मोजां मोनखादों आङो नोंसिनि टाउननिफ्रायबो मोजां ना आयं ने औ आयं जोंनाथ' टाउनबाथाय गारिनि साउन्ड बिनिफ्राय बायदिल' आरोना बिदि एकदम साइलेन्ट नंखाया गामि होनबाथाय आंथ' मोजां मोनखायोमोन नाथाय आइयाबो फैया आबैयाबो फैया नालाय आंबो फैनो मोनासै नै आबा सान औ आयै बिहामजोआ सिखाराखै आबा ओहोथ' आयै माबा सिखारथ'वाखैमोनलै दे बेखौनो आङो माने आलासि माखासेया नोम्बैमोनहाबो बे थुनथुलि बिहामजोनि साहा बानायनायखौनो लोंथारोनो मालाय बेखौनो सिखारदोंना सिखाराखै सानदोंमोन आङो नों रागा जोंना दे आयै आरोथ' आलासि फैनाय थबांनो मेगन मोदै जाबाय नालाय बेखायनो एसे लेट जाबाय नङाबाथ' मालाबानो सिखारसिगौमोन बियो
ओमफ्राय आंबो दहायनो फोजासिगौमोन नाथाय थाथ'थोंसै दे दसे उन्दुबावथों होननानै आङो फैजायासैलै आयै दे जागोन दे आरो आबा आंलाय बहाथो रागा जोंनो बिहामजोखौनो रागा जोङाहाय आबा दे आलासि फैनायखौलाय आंबो मिथिगौ ना बेफोर मेगन मोदैखौलाय खस्थ'आथ' मैयाबो बुंबाय थाखादोंमोन आङो खस्थ' मोनबाय बिहामजो होननानै गोबावजोंबो उन्दुनाय जाखादोंना माबा थाबखौनो जोबाखैबा आलासि फैनानै मानानै आरो बिमायाबो जामाइजोआ फैबायबा जालासैबो लोंलासैबो मोजांबो रायलायलाङासै आंबो गोसो सिङाव बिराद दुखु मोनदोंहाय आबा औ माथो बुंबावनो आयै आइनि खोथाखौलाय नङा जेन'बा एसेबां हाबा जाखाथारबाबो माबा बिहामजोखौ एसेबां प्रब्लेम जामाइजोआ मानो सोरबासो जेन'बा एरना होनाय थां माथां बाथ्रा लगाय होनाय बायदि मारैबा रागा जोंथारदोंहाय जामाइजोआ नुवाखै नों आबा गोदोहायथ' रागा जोंबाबो इसेबां मानि बिदि जायामोनथ' जामाइजोआ नोंखौल' दाय होबाय थाबाय आसि थुयैनो दे गोरोन्थि जादों नालाय जादों आरो दाथ' नोंसोरबो जुलि जाबाय नालाय एसे बुजिलायनानै थानांगौना जोंबो मालाय हाय एफा गिदिर सिख्ला देरखानायखौलाय बोरै फुस्लायबायनो हानोसै मालाय बुजिखा रोंखा राखाखौलाय गावनो आरो बिहामजोआलाय मालाय गावनो गियानि गोनांखाना साख्रि मावलायनायानो रावबो बिदि फिदिंनो हायो जोङो माइबा रागा जोंखांखां बाखांखां माबा बोरैबा रागा जोंलांथारदोंहाय जोंखौबो बायदिसिना बुंदेरलाय लांदों रागा जोङा मा जानोसै जाबायसैलै आयै बे रागा जोंबाय नोंबो रागा जोंना थाना दे मिथिबायना उनावहायलागै गासैबो मोजां जाफिनगोन ना सानसेबाबो बारा थुनथुलिनि सिगाङावल' रायखांबानो जाबाय बिमाखौ नङाबा गावबो दुखु मोनखादों नालाय गोसो सिङाव जागोन दे आबा आंबो बिदि नङाहाय आं गावनावनो बारंबार सोंखादोंमोन हाबानि सिगांबो आरो दे आबा माथो खालामबावनो बिमाया बिमा थासिगोन बियो नोंसोरल' गोजोन संसार जालांदो ओमफ्राय आबैमोना साहा लोंनो होननाया दा मानसिया सिखारबा बानायहोबानो जाबाय आयै थिनबानो मावखागोन बियो जागोन दे आबा बेफोरलाय मा अब्ला थाथ' आयै आं दुगैग्रोनि दे आबा बे थांलाय दानो आलासि गोनां नोंबो सोलाबनायसो नङा दायोबा थांखादो आबा स्रां स्रिंनो ला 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 ओइ हो ला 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 अबेयाव थांनो नागिरदों बेथा बाजै गोदान फैनायनि खुसियाव रायो एसे गोसोआ रंजानाय मोनखादों नोंहा बिहामजो गोदान मोनलायनानैनो बिबाजै फैदों गोसोआ रंजानाय मोनदों आंहाबोथ' गोसोआ रंजानायानो आबा बिहामजो फैबाय दालाय माथोबाव बाथ' आराम बिहामजोनि संनाय मोनजाबाय थासिगोन आराम बिन्दासल' जिरायबाय थादो नों आयै मिथिबाय थाब जाम्बा अबावलाय जिरायबाय थानोसै आरो आंबो जिरायना ओरैनो थानो सुखुबायाना बिहामजो फैबानो जे गासैबो खामानिखौनो बिहामजोनो होजोबसै बिदिबो नङाना माब्लाबा आंबो मावगोन माब्लाबा बिहामजो मावगोन सब समाय बिहामजो मोनदों होनना बेखौल' मावसोमोबाय थानोसै आं बिदि नङाहाय आबा वाव आयै बाजैयाबो बिराद लोखि नों बायदिसो बिखुनजो मोनदों नङा होमबा एसेबां अनसुलिखालै मालायसो बिमा फिसानो औ फिसाजो गैयिनि आंहा फिसाजोसो फैदों दा आंथ' फिसाजो होननानै उनगोनसो मानोथो रागा जोंलाबायनोसै आं बे रांखिनि बायदि जानला मानलायावनो रागा जोंलाबायग्रा बायदिसिना खामानि थिनसोमबाय थाग्रा बिदि नङाहाय आबा आरो बादा होला होलि बेफोरबायदिबो नङा आङो गोसोबायदि था गोसोबायदि मावथा आरोना खिन्थु माखौबा मावनांगोन दे हले खोथाखौबो एसे लानांगोन आरो बिहाव बिखुनजोनिखौबो माब्लाबा समाव दे आरो बिहामजो बिखुनजो एकदम पारफेक्ट जाखाबाय नोंसिना फारसेथिंजायबो आदाजों बाजैजों जरिया हिट जाखाबायलै ए आमफ्राय बहा थांनो नागिरामोन नों गथ' लालालालायबावसो लोगोफोरनो मिस्टि हैनां आयै मिस्टि मेथाइ हाबायाव जाय माने आंनि लोगोफोरा फैनो हायासैना बिसोरनो आंनो थांनानै बाजै फैनायनि खुसियाव एसे हैनोसै आरो ना मेथाइ आयौ मानोथो फैयाखैसै गावहा लेंहराखैनो दां लेंहरदोंमोनलै आयै नाथायबा माखासे बेस्थ' आदानि हाबायाबो जिबायदि हाखु दाखुसोना ओइ गाबोन फैदोलै होनबाबो जायासैना मालाय प्लेनिं थाखानाय सिगांनिफ्रायनो गावसोरनाबो मयबा थांनाय खामानि दङनो बेबो मोनसे आरो दे होमबालाय थांबानो जाबाय लोगोफोरजों दसे इन्जय खालामना फैदो दायो नोमबाजैनि संनायखौ एसे जाफैदो आरो मोजांनो मिथिबाय जागोन दे आयै बाय थाथ' आबा मेहेरखौबो दासो बेफोरबायदि खुसि थाफिननाय नुनानै गोसोआव गोजोननाय मोनोहाय आरो न'आवबो खुसि फैफिननानै गोदान खुसि सिगांनि बायदि जाफिननो हमदों र' नङाबाथ' माथो बुंबावनोमोन सिरिसो जालांबायमोन न'आनो दा बिहामजोआ सिखारबोला एसे मोजां बुजायना होनसै आं
रायलायनायफोरखौबो एसे बांद्राय खरा रायलायद्रायोना बिहामजोआ जोंना। जेबो नङा, लासै लासै रोंलांगोन बियो, दासो गोदानसोदानथ'। खामानियाबो एथ'बां बिदिथ' गैया, न'निल' एसे एनै खामानिखा जोंनाबो। आरो बरिंबो मोनखानाय नङा दे, आंनो दङ जेराव